लोगोफोर जोङो दिनैहाय बारफैलायबाय आरोना नै जोंना रुनिखाता बिल्डिंआवहाय जोंना बिराद लोगोफोर दं जोंना रिलिज होना एसे सापर्ट खालामहरदो जोंनि आंनि चेनेलावहाय हेलौ जोंना बे सासे टनिजा होनो आरोना जोङो बेखौ टनिजा होनो बे बारफैगोन आरोना दिनै जोंजोंहाय स' लोगोफोर जोङो दा नैबे बारसिगोन आरोना नै बिराद मोजां जायगाफ्रालाय इटखा जोंना नैबे फाइनालि गायथारलै गोबाव जाबाय आंनो खेबफायैया ओमफ्राय दिनैसो लोगो मोनलायबाय स' जों दा नैबे बारसिगोन आरोना फैबाय आरोना बारसिगोन आरो लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनैहाय गोबाव जाबायमोन फैनाया बे नेक्स्ट भिडिअआव दंखायो आरोना दिनैहाय फैलायबाय जों बारनो जा हायो बारलाबायनोसै आरो स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो गाइस जोंना स्टार्ट जाबाय Gila lah gak kena. Nih sekali goजौनि लोगोफोर बिराद गोजौ
दिनैहाय मा जोब्बाय आरोना लोगोफोर नै जों दा थांनो ओंखारबाय जोंना बसफोरा जय बर' हारिनो जय होनलायलायसो जाबाय जेब्लायबो बर'खौ दावगाहोदो लोगोफोर भिडिअआ बाय बाय एसेनोसै आरो भिडिअआ बाय बाय लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोर बे आंनि AN आकाश नार्जारी ब्लगखौहाय बाय बाय बिदिबा